खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। रैमाली एकाडेमी कलेज B.Ed खौ गोदान बिल्डिंआव बोथ्रोदबाय। रायजो सभानि MP बिसायख'थिनि थाखाय बारग' MP बिस्वजित दैमारिया बिजाथिलाइ गथायबाय। क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजआ सोरखारि जाबाय। मिरु कंग्रेसनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धीआ 24 फेब्रुवारि खालि आसामनि तेजपुराव दावबायफैगोन। इन्डियान सुपार लीग ISL आव मैया बेंगलुरु FCआ देरहानो हादों। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रेहाय मोनबाय। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लानि बिजिनियाव थानाय रैमाली एकाडेमी कलेज B.Ed आ दिनै मंगलबार खालि सोलोंथाइनि बिगोमा बिमा सरस्वती फुजानि गोथार सानावनो सिगांनि बिल्डिंनिफ्राय बोथ्रोदनाय जाबाय। मख'नो गोनांदि सिगाङाव बिजनी नोगोरनि साहा थानाय घोषपारायाव B.Ed कलेजनि बिल्डिंआव सोलोंथाइ होनाय जायोमोन। नाथाय दा बिजनी नोगोरनि खोलाहा दुनाली दैमा जिङाव गोदान बिल्डिं लुफुंनानै बोथ्रोदनाय जाबाय। मोनथिनाय जायोदि आथिखालाव बे गोदान थावनिया सोलोंथाइनि थाखाय जोबोर मोजां आरो जायगाफोराबो ओलां-ओलां जाबाय। जायफोरा रैमाली B.Ed कलेजाव फैनांगौ जायो अब्ला दानि गोदान थावनियावसो फैनांसिगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि दिनैनि सोलोंथाइनि बिगोमा बिमा सरस्वतीनि गोथार सानावनो बे कलेजनिनो फरायसाफोरजों लोगोसे गासै फोरोंगिरिफोराबो जयैनो बिमा सरस्वतीनि फुजा फोरबोखौ साखोन-सिखोन हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनायबो जादों। रायजो सभानि MP बिसायख'थिनि थाखाय रायजो सभानि बारग' MP बिस्वजित दैमारिया फिन बिजाथिलाइ गथायबाय। मोनथिनाय बादिब्ला बिथाङा BJP दोलोनि जानानै बिजाथिलाइखौ गथायनाय जादों। मख'नो गोनांदि रायजो सभायाव आसामनि थाखाय लांदां जानानै थानाय गंसे मासनि थाखाय फैगौ 1 मार्च खालि बिसायख'थि जागोन। जाय मासिनि रायजो सभानि बारग' MP बिस्वजित दैमारियाबो बिजाथिलाइखौ गथायदों। फोरमायनाय जायोदि रायजो सभानि बारग' MP बिस्वजित दैमारिया BTC बिसायख'थिनि आगोल-आगोलनो BPF दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि उन समनिफ्रायनो लांदां जानानै दंमोन रायजो सभानि MP गंसे मासि। बे लांदां जानानै थानाय मासियावनो रायजो सभानि बारग' MP बिस्वजित दैमारिया BJP दोलोनि जानानै बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे बिसायख'थियाव आसामनि MLA फोराल' भट होनो खाबु मोनगोन। क'क्राझार जिल्लानि हाब्रुबारियाव इं 1996 मायथाइयाव गायसनजानाय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजआ मैया अरायथा सोरखारि फरायसालिमा महरै गनायथि मोनबाय। मोनथिनाय जायोदि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजखौ गायसनखांनायनि उननिफ्रायनो गोबांसा फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफआ गोलाव सम दान बान्था मोनालासे फरायसालिमानि खामानि मावबोनाय जादोंमोन। जाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरनि थाखायनो मैयानि साना रंजाखांनायनि सान जानानै फैदों। मख'नो गोनांदि BTR सोरखारनि दफा बायदियैनो आसाम सोरखारा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स मिउजिक कलेजखौ सोरखारि खालामनायजों लोगोसे बे फरायसालिमायावनो दान बान्था मोनालासे गोलाव सम खामानि मावबोनाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरनोबो मैयानि समावनो थिसनलाइ राननानै होदों BTCनि गाहाय प्रमद बर'आ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे कलेजनि मुंखौ बर'निनो मुंदांखा आर्टिस्ट शभा ब्रह्मनि मुङैनो दोननायजों लोगोसे शभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज मुं दोननायबो जाबाय। बेजों लोगोसे बे मुं होनाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बे फरायसालिमाखौ मुंदांखा खालामनांगौ होननानैबो बुंदों BTCनि गाहाय प्रमद बर'आ। मिरु कंग्रेसनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धीआ फैगौ 24 फेब्रुवारि खालि आसामाव दावबायफैनानै तेजपुरनि मोनसे गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैगोन। मोनथिनाय जायोदि मिरु कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धीआ आसामाव दावबायफैगोनखायनो आसामनि कंग्रेस दोलोफोरा बरायनो आरो तेजपुरनि हाबाफारिखौ मोजाङैनो खुंफुंलांनो थाखाय साखाफारा जादों होननानै मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला तेजपुरनि अनगायैबो आसामनिनो गुबुन 3 जायगायावबो कंग्रेस दोलोनिनो सुबुं गौमा हाबाफारि लानाय जाबावदों। मख'नो गोनांदि मिरु कंग्रेसनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धीआ नैथि खेबनि थाखाय तेजपुराव खुंजानो गोनां गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लागोन। इन्डियान सुपार लीग सुंद'यै ISL आव मैया मुम्बाइ सिटी FC आरो बेंगालुरु FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव मुम्बाइ सिटी FC आ बेंगालुरु FC खौ गल 2 बल सोनो हादोंमोन आरो बेंगालुरु FC आ मुम्बाइ सिटी FC खौ गल 4 बल सोनो हादोंमोन। जाहोनाव बै मोननै हानजानि गेजेराव बेंगालुरु FC आ मुम्बाइ सिटी FC खौ गल 4 बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादोंमोन। मोनथिनाय जायोदि मुम्बाइ सिटी FC आ बेंगालुरु FC खौ
गल सोनो नारा नाथा जुजिदोंमोनब्लाबो गलनिल' बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग ISL आव दिनै हायद्राबाद FC आरो केरेला ब्लास्टार्स FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। मोनथिनाय बादिब्ला बे मोननै हानजानि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। केपिटेल हिल हिंसाखौ लानानै गोबांथार अजद होनायनिफ्राय आमेरिकानि बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रेहाय मोनबाय। मोनथिनाय जायोदि आमेरिकाखौ फिन गोख्रोङै दाफामफिननायनि थांखियै जोंनि जारिमिनारि हादर अनफावरि आरो सोमावसारनाया दासो जागायजेनदों होननानै बुंदों आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ गावनि रेहाय मोननाय उनाव। बिथाङा बुंबावदों दि जायबादि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बेबादि जेंनाजों गुबुना जानो हायाखैदि गावनि थाखैदि 75 मिलियन सुबुंफोरा भट होदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेबादि भटखौ रावबो हादरगिरिया मोननो हाफेराखै। लोगोसे गावनि सायख'नाय हानजानिसिम गाहाम हामलायनायबो बावहरदों हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ। मख'नो गोनांदि गासैबो सुबुंफोरनि थाखायनो आमेरिकाखौ जौगाखांहोनो नाजानायखौ लाखिलांबाय थागोन होननानै मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।